दाना इहाय अयथासार। अयथासार। फिसा दाना गोनांबो मबाइल मिथिया। जुग नालाय मबाइल जुग। हिनजाव गोनांबो मिथिया। बेबो लाङो, बेबो लाङो। होद, बिदिया मोजां नङालै जोंनो। मोजां नङाना? गोदोनि जुगा। मोजां मोनथाराखै। सोरबा फिसाय गोनां हिनजावखौनो लाना थाङोबा। औ। दानि जुगाव एसे बारा आरो। सोरबा फिसाय थानाय हिनजावखौनो लाना थाङो। औ। बे मोजां जादों। मोजां जानाय। परिबर्तन खालामनो बिदिसो। नोंबो सोरबा लांबा नों मोजां मोनगोन जानो? अ थ' आरो औ थ' आरो मोजां मोननाय नङाथ' आरो। गुड आफ्टारनुन बयनिसिमबो, आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय नोंथांमोननो। आङो दायो दंफैयो मोनसे गामियाव, आंनि खाथिनि गामियावनो। बे जाहैबाय सुग्रेमबारि गामि। सुग्रेमबारि गामिनि जोंहा माखासे गाहेला गाहेला आंनिनो बायदि बायदि सोमोन्दोनि, सोरबा बिहाव जानाय, सोरबा आबौ जानाय, सोरबा आयं जानाय, साथाम दङ। आं बिसोरजोंहाय नोंथांमोननो माखासे रायलायनो आरो जोंनि नैबे जेनेबा मिमां हालामाव माखासे बिसोरो माबोरै फैजेननाय, माबोरै रायजो जानाय, बिनि सोमोन्दै आङो एसे रायलायनो नागिरदों। आरो लोगोसे जोंहा बैयाव खायजामाथि होननाय, आं दाख्लै बिथांमोननि सायावबो गामिनि भिडिअ लाना फैदोंमोन। बिथांमोन गामिया माने खायजामाथि होननाय मानि थाखाय नाम मोननाय आरो बैयो बोरै बोरै जादोंमोन, निस्सय नोंसोर आबौ होनना मिथिगोन, नङा होमबा ना आबौ? खुलुमबाय दै आबौनिसिम। नोंथांमोना बेयाव रायजो जानाया खै बोसोर जाखो होनना बुंदों? अ 60 62 आरो जेनेबा दा खै बोसोर बेखौ। दाथ' जेनेबा 60 होनना बुंदों। बेसेबां? 60बाथ' जेनेबा दायो 65 जाबाय बोसोर जेनेबा। आरो होमबा नोंसोरो बै समाव फैजेनब्ला नोंसोर नैबे गामियाव माबायदि न' दंमोन? बे न'फा न'नैल' बारा गैया। जेनेबा सोर सोर दंमोन आरो न'खरफ्राम न'खरब्रै? बावजोब्बायलै बिसोर। बावजोब्बाय ना? खारलांजोब्बाय बबावबा बबावबा। बावजोब्बाय, गैला। माबा दङ, ओइ थरला मोना। औ, फार्स्टआव सोर दं? फार्स्टआव सोर दं, सोर सोर? फार्स्टआव थख्रा देरदो। ओमफ्राय? ओमफ्राय गन्द्राय। औ। गन्द्राय सन्द्राय फिसा दंमोन। ओमफ्राय आरो सन्द्राय। सन्द्राय। ओमफ्राय ओजों बाबु। आदै बाबु। ओमफ्राय माबा। बेनिफ्राय खरेन। खरेन दङमोन, लेंग्रा। लेंग्राया उनावसो फैदों। अब्लाबो जोंखौ हमदो दाना। औ। जों। औ। बेनिफ्राय बै जालायफा आदै गाबख'। औ। ओमफ्राय ओइ आमाय नेवलाय। औ। आमाय मेदा। औ। बेनिफ्राय जोंनि गेदेर। ओइ आदै होननानै गेदेर। गेदेर। खममोनलै। खममोन ना? दे जाबाय बेफोरखौहाय। ओमफ्राय आङो नै नोंनाव मोनसे खोथा सोंसै। जों जे दाख्लै आं जे खायजामाथियाव थांदोंमोन, खायजामाथिनि एसे हिस्ट'रि मिथियो नामा नों? माखौ? खायजामाथि गामिनि हिस्ट'रिखौ। मिथिया बेखौ, जों एसे उन्दै उन्दैमोन ना। खायजामाथियाव जे एसे दाङाबाजि जालायना हा सेलायनायखौ होनना बुंदां। खोनादों माने। बेखौ अ बे खायजा मानसिनो हा सेलायनाया। अ। बेखौ मिथियो, सोरजों सोरजों खायजा जानाय जों बेखौ मिथिया। आচ্ছা। जायखिया आन्दलनाव थांदों आरो जोङो। अ नोंसोर आन्दलनाव थांनो मोनदों माने? ओं। आচ্ছা। सेंग्रा सानालाय। औ, ओरैनो होनबा नोंसोर बै समाव बेसेबांसो बैसोनि जागौमोन? बावहाय 13-14सो जागौमोन। 13-14सो ना? सोरबा सोरबा आरो जेनेबा। आচ্ছা, होमबा एकदम फुरा बिसोर मिरिफोरा बेसे बुरजा दंमोन जेनेबा, बिसोर मानसिफ्रा जेनेबा? बिसोरबो। मा मा जाथिनि दंमोन बेवहाय? बावहाय मिरि गोजा। मिरि गोजा ना? बे कटलगुरि साइडनि गोजा। आচ্ছা, ओरै कतालगुरिनिमोन आरो। आচ্ছা, दायोसा आबौआथ' बै समावथ' बिराद सेंग्रामोन होनबा बै समाव ना? बे देरसिन आदैमोना, जों एसे सेंग्रासिन आरो। होमबा नों बै समाव माने हाबा जानाय जायाखैमोन? जायाखै। जायाखै ना? हाबा जाथाराखैमोन। आচ্ছা, होमबा नोंबो खेबबेसे थांनो मोननाय बेवहाय बेयावहाय जाबा? आं बेयाव थांनो मोनाखै माबायाव। खायजामाथियाव नों मोनासै आरो? दाव थाङाखै। ओमफ्राय ना मेन न'आव अबावमोन जोनोमा? जोंनिया जोंना गोदो बे पाठसाला साहा एकदम बेदबारि होननाय दं नै खालायगाव। खालायगाव अ। बे सिमला लाइनथिं। सिमला लाइनसै आरो होमबा नोंसोर गासिबो एखे ज' नामा? औ, सिमलानि एखे एसे लाइन। सोनाब जायो। बिसोर आग्रांगुरि साइडनि, सलसलि आग्रांगुरि जों एखे माबानि आरो जेनेबा खाथि खाथिनि आरो। बेनिफ्राय आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनोसै, बे सुग्रोमबारिखौहाय नोंसोरो माबोरै सुग्रोमबारि नाम दोननाय? बे सुरबारि गामिनि। गामिनि। दंफैयो। ओइ माबा प्रदिप मोना बिफाया। अ। बाबु बे होननाया। सुग्रेमबारिनि बे जों फैग्रोबाय नालाय। अ कामरुप सुग्रोमबारिनि। अ बिनि। जानो मा गामिथाय जों मिथिला माबाखौ जिल्लाखौ। माबा जेनेबा गोलैयो। खारबोजेनबाय नालाय सुग्रेमबारिनिफ्राय नाम दोनदों। अ जेनेबा ओजोंहाय बिसोर सुग्रोमबारिनिखामोन माने बिजिनिनि? पानबार साइडनि। सुग्रेमबारिनिफ्राय फैबाय नालाय औ। सुग्रेमबारि दोनदों। आচ্ছা, ओमफ्राय आफानालाय बबावमोन? बे आग्रांगुरि। गामि दरसे। नोंसोर होमबा एखे समावनो फैजोबनाय ना बिसोर उनाव? उनाव फैदों। नोंसोर उनावसो। होमबा बै समाव नोंसोर फैजेननाय समाव हाफोरखौ माबायदि मोनोमोन? हायाथ' हाया हायाथ' गोदो हाग्रा बारियाव मोजांमोन, जोंनाबो माइ जालाबायोमोन। जाय बिराद माइ जायोमोन ओरैनो। बेनिफ्राय नोंसोर फैजेननायाव ओमफ्राय ओरैनो फरेस्टफोरजों होखारजानाय गोसोआव दंना गैया? दङ। फरेस्टजों होखारजानाय माने एभिकसन जानाय गोसो दं आरो। दङ। खेबबेसे जानाय? खेबथाम। खनथामानो जादों खोमालै। खनथाम, खनसे ओइ जियाथालाव हरथाम थाहैनांदों थाहैदों। दे। खेबथाम आरो ओमफ्राय बै नोलोबारियाव। फैयासैना हरथाम। बेनिफ्राय आरो थाफैलायबाय न'आव। ओमफ्राय ओमफ्राय आरो खनसे गाखोबाय। बेनिफ्राय ओइ दोलोबाराव खारना थाहैबाय सेभेलाव। आदसा। ओइ माबाया एम इ स्कुल माबाया बावहाय। आदसा, होमबा खेबनै खेबथाम जादों। खनथामानो जादों। खेबथाम जादों। जेब्ला माने बेफोरबायदि एभेकसन न'फोर गाख्रेब जालायनाय जायोमोन, बै समाव नोंसोर माबायदि जादोंमोन? ए गोदाव सोराव इ मा खालामो। गोदाव सोराव। अखा हानाय न'खौनो बाना लांनानै ओजों लुनानै थाहैनांदों। बानलांनानै थाहैबाय आरो बानायना बयबो। थाहैनांदों। होमबा ओमफ्राय नोंसोरो बै समावहाय जेनेबा होखारजानाय समावहाय हाखौ मोनगोन होननानै सानदोंना सानाखैमोन? हाखौनो मोनगोन मोना माने बिदिनो आरो जेनेबा एसेबां देवानिफोर दं नालाय आरो जोंथ' देवानिफ्रा थाबायबाय। थाबायबाय नालाय। जोंथ' आरो थाबायनाय मानाय गोरों गोरों थाबायनायखौ बेफोरखौ बारा बारा मिथिया मिथिया नालाय। थेवबाबो माने मोनगोनाव आसा आरो। जेने थेने थफ्ला एफा एफा बाननो हायो आरो जोङो। बेनिफ्राय नोंसिनि जेब्ला जे माने दानो नोंसिनि समाव आरोना बै समावहाय नोंसिनि दिना मोजां मोन ना नैबे दानि दिना मोजां मोनो नोंसोर दा? आवगायना मोजां मोन जोंनो। गोदोनिया मा होनो? माबोरै मोजां होनना बुंदों नोंसोरो? मानि थाखाय मोजां होनदों नोंसोर जेनेबा? बिदिनो मोजां माने बे नांलायनाय खमलायनाय गैया। मावनानै जाबाय था। थगायनाय बारा गैया। अबावबा दाना थानांबा नोंनो जेसे नांगौ एसे हरगोन। बिदिसोमोन। आदसा, होमबा दानिया थगायसुला आरो। थगायसुलानो जाबाय। बेनिफ्राय आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों, गोदोनाथ' बिराद गोजान गोजान थाबायनांगौमोन, हाथाय जाहैनांगौमोन, गारि गैया मा गैया, बेनि थाखायथ' नोंसोर खस्थ' मोनबाय बिराद। खस्थ'मोन आरो जेनेबा। खस्थ'आथ' मोनखागोन थाबायना थांनाय नालाय। औ, होमबाथ' दानि जुगावथ' माने नोंथ' थाबायनांला, मा नों मानो गारो बै समखौ गाज्रि मोनखो? बे समखौ मानो गाज्रि मोनखो? बे सम मानेथ' थाखाजोंसो माबानाय जाबाय आरो। आवगायना आवगाय मोजां मोनथ' आरो लामा सामा खायजिया माबा माबि गैया। जेराव फैनानै थाफैयो बहायनो थानो मोनो। हारसानो हक, नेपाल हक, बर' हक, जेबो माबा माबि खालामनाय गैयामोन आरो गैयामोन। बेवहाय। आदसा, ओमफ्राय नोंना बेयाव दखान होनाया खै बोसोर जाखो नों जेनेबा गोदोनिफ्राय दखान होनाया? आंनिया? औ। आंना आवगायाव होदोंमोन आं 87आव। 87आव? अ। आदसा, ओमफ्राय? ओइटि माबायाव 83आव बैयाव आन्दलन जायाखै? हजों BJP ओंखारलायनाय। हाजों। बोसोरथाम थानानै बहाय दखान होदों। 83आव? अ, 87। 87। 87निफ्राय ओमफ्राय दा न'आव बेसे सनाव फैखो? न'आव फैनाया बोसोरथाम जाबाय। बोसोरथाम जाबाय। ओमफ्राय नों मा मा मोनजायो दा नोंनाव खोन्थादो। हा? नोंनाव मा मा मोनजायो दा नोंनि दखानाव? आंनावलाय मा मोनजानो, मालफुवा मोनजागोन, गुगुनि मोनजागोन, ओइ मेथाइ मोनजागोन, ओइ आलायनाय मोनजागोन। बेनिफ्राय सोर सावो नोंनिखौ मेथाइखौ? आं सावो। हारसिं? ओमफ्राय ना दा न'आव सोर सोर दं? आंनाव बोराय बुरै। बोराय बुरै। फिसाला बिहामजो, माखासे जुदा जाजोब्बाय आरो जेनेबा। नोंना फिसाला साबेसेमोन? आंनिया साबा। साबा। साबानि बिथोराव दा सोब बेलेग जाजोब्बाय आरो? बेलेग जाजोब्बाय, सानैया हेलाबाय। हेलाबाय। साथाम दं आरो दा। आदसा, हेलाबाय नङा होमबा? बेथ' जेनेबा खाफालनि बाथ्रा नङा होमबा? ओमफ्राय फिसाजो सानै दं। फिसाजो सानै। आदसा, ओमफ्राय दा होमबा नोंना होमबा गोदोनियासो मोजांमोन, दाना मोजां नङा? गोदोनिखौसो मोजां मोनो आं। मोजां मोनो। मोनोमोन, थगायनाय गैया। अबावबा थांनानै माबा लामा सामा जेबो दिगदार खालामनाय गैया। गैया आरो। ए सोरबा सोरबा फैसा दाहार लांबाबो थगायनाय माबानाय बेखौ मोजां मोना आरो जोङो। माबाना बिदि गैयामोन आरो। औ, ओंखायनो खुलि जुग ना मा जुग होनो नोंसोर बेखौ? दानिया। जानो दाना कलि जुगसो ना दानि। मिथियाना दा मा जाहैबाय, दानि जुगखौथ' आंनि थाखाय मोजां। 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 खिन्थु मोजां आरो जेनेबा। बिसोर बुंबाय, जोंहा आबौमोना बुंबाय गोदोनि जुगासो मोजांमोन। खिन्थु मानि थाखाय मोजां आंहा बिनि सायाव बारा मिथिया। जानाय आं लोंनाय बुंनोबो रोङा। खिन्थु मोनसे खोथाखौ नायोबा ना बेलाथ' ना लकेल मोनजासोगारोमोन। नायाथ' ना जाख'लायनो हाया। जाग्रा फरायनो हायामोन। बिदि आरो खिन्थु जुग्लिफोरबो दं। औ, आंनि थाखाय जेनेबा आंनि थाखाय आरोना। औ। जोंहा आं आबौमोनजों एसे खोथा रायलायबाय, आंनि थाखाय जोंनि नैबे जुगा बिराद मोजां। मानो मोजां होनना बुंबा थां फै जेबो माने खस्थ' गैया, गोसोबानो नों गारिजों थांनो हायो, गोसोबानो माबाजों मोनो। खिन्थु गोदोनि जुगाव बिसोरो मोजां होनना बुंबाय, मानि थाखाय मोजां आं दाबो मोजां मिथियाखै आरो। थांनायनि बिसिना बेबस्था मोजां नङा, थानायनि बेबस्था मोजां नङा, लाइटनि बिसिनाव कन्डिसन गैयामोन बै समावहाय, नङा होमबा? होमबा नोंसोर मानो मोजां मोनखो बै समखौहाय? गोदोनि माने जानाय लोंनाय मेलामोन, दामफ्राबो खममोन आरो जेनेबा। आচ্ছা आচ্ছা ना बेदरफ्राबो माने संखियाबो गैयामोन। गैयामोन। हाजं हुजंबो रावबो गैयामोन बावहाय बे समाव मिथियो। होमबा बे समावहाय आरोना बिदिमोन आरो। सुबिदा माने सुबिदा दा। नों माला नायदों? नों दानि मा होनदोंमोन? मा होनदोंमोन नों? मा जानायबो मिथिया मानैबो मिथिया। लाइनखौ होनदों। लाइनाथ' हरदों जेनेबा थानो मोजां। बे जानायाव खुदियाफोर फरायनाय समाव मानो बन्द खालामहरो, मानो अफ जायो आरो बिरलांनायाव मानो नगद नगद लाङो इसोरलाय? आচ্ছা आচ্ছা। बे मोनसे एसे माबाना जोंनाव। रायजायोबो ना। ओजों केरासिन गैया मुं गैया। लाइनखौ हरबाय। केरासिनखौ लाइन लानायखाय केरासिनखौ बायालासिनो थाबाय। दा केरासिनखौ दस्रायाव साप्लाय हरबाय। दा बिराद माबाना खस्थ' हाखार जाबाय। खस्थ' खाथियाव लाखायाबा जाखाया। जाखाथारा ना? ओंखायनो गाज्रि मोनदों आरो नोंसोरो। अवाद खालामनो। ओमफ्राय आरो माबा बुंबावनो दंबायो? जोंना गोदोना साखिजोंनो सुनानै जाबाय था। अबेबा ओंख्रि हानो अबेबा हावसो दांला हरलाबायो। दानिया कारेन्ट थांबा। गोमोर माथो। दांग्रोमोन नांगौथ' आरो। बिदि आरो बेनिखायनो गाज्रि मोनबाय आरो। ओंखायनो मोजां नङा आरो बे जुगा। बारा मोजां मोनाखैलै। मोजां मोनाखैना? नांलाय खमलाय गोजा दाबो। औ, ओमफ्राय गोदोनि दिनाव बै बिहामजो खारनाय बा हिनजाव खारनाय दंना गैयामोनलै नोंसिनि समाव? एसे खम मोनलै। एसे खम मोनलै, बारा गैया। ओमफ्राय दानिया? दाना ऐ अयथासार मा फिसाय दाना गोनांबो मबाइल मिथिया। जुग नालाय, मबाइल जुग। हिनजाव गोनांबो मिथिया। बेबो लाङो बेबो लाङो। होद, बिदिया मोजां नङालै जोंनो। मोजां नङाना? मोजां मोनथाराखै। सोरबा फिसाय गोनां हिनजावखौनो लाना थाङोबा। दानि जुगाव एसे बारा आरो। सोरबा फिसाय थानाय हिनजावखौनो लाना थाङो। बे मोजां जागोन? मोजां जानाय। नोंबो सोरबा लांबा नों मोजां मोनगोन जानो? अ थ' आरो मोजां मोननाय नङाथ' आरो।